त्यानंतर ॐ विश्वानि स्वर्गदीर्घानि पराशुभ जद्भद्रतन्नाशुभ। ॐ पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव विश्वस्य। ॐ शान्ति, ॐ शान्ति। जोंनि खामानिखौ जिखुनु खामानि जागायनायनि सिगां सिगांनो इसोरखौ बा आनान गसाइखौ गाबज्रिग्रोनांगौ। बेखायनो बे संस्कृत श्लकआव बुंदों, बे आर'जआव बुंदों जे बे मुलुगनि सोरजिगिरियानो जाबाय आनान गसाइ। बे आनान गसाया जोंखौ नायहरगासिनो दङ। बेनिखायनो आनान गसाइनि सेराव जोंनि आर'ज, जोंखौ जेन बोर सारस्रि हरथों, जों जेन आलो गोजोनै जों दिनफोरखौ बारहोहरनो हायो, बेखौनो बुंदों। बे दिनैनि सान्थौगिरि सर्बपल्ली राधाकृष्णन बिथांनि सान 5 सेप्तेम्बर। बे फालिथायखौ खुंनाय नैबे फोरोंगिरि सानाव सायनासालिखौ समायहोनाय मानगोनां दिनैनि नैबे आफादखौ दैदेननाय दैदेनगिरि इलावति ब्रह्म, लोगोसे गाहाय फोरोंगिरि रमाकान्त बर' आरो बेवहायनो दं मानगोनां फोरोंगिरि नोंथांमोन, बेवहायनो दं बसन्त सार, शिबचरन सार, फुकन सार आरो गोबां। मोनसे समाव आंबो नैबे फरायसालिनि फोरोंगिरिमोन। थांनाय 2021 मायथाइयाव आं बे फरायसालिनिफ्राय आजिरा मोनदों। अदेबानि बिनि उनावनो आङो लोगो लोगो नैबे फरायसालिनि एसएनडिसि फरायसालि सामलाय आफादनि आङो मासिगिरि जानानै दङ। बे हिसाबै आङो नोंथांमोननि आलासि नङा, आलासि गेदेमा नङा। बेनिखायनो दिनैनि बे सर्बपल्ली राधाकृष्णन गोनांथार सानखौ खुंनो थाखाय जि जोंनि बाथौफुरि बड' एकाडेमिनि फरायसा नोंथांमोना जे बे एसेबां गिदिर एबा हाबाफारिखौ लादों, जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आंनि नुनायाव बेबायदि स्टेज लुलायनानै, पेन्डेल लुलायनानै बेबायदि फोरोंगिरि सानखौ सिगांफोर जोङो खुंफेरनो मोनाखैमोन। दा बेवहाय बे फरायसाफ्रा गोसो गुदुं जानानै बेबायदि स्टेज, माइक, पेन्डेल लुलायनानै बे फोरोंगिरि सानखौ गिदिरै खुंनो थाखाय जे थांखि लादों, बिनि थाखाय आं साबायखरखौ बावबाय। मानो होनना बुङोबा बे मोनसे केरिकुलामनि मोनसे आयदा, सोलोंथाइनि मोनसे आयदा जे गेदेरखौ मान होनाय, फोरोंगिरिखौ मान होनाय एबा जोङो मिथिं दावथिंखौ माबोरै एरेन्ज खालामनांगौ, बे मोनसे रोंगौथि बेवहाय जायो। बेखायनो साबायखर बावदों फरायसा खौसे आफादनि गासै बिबानगिरि नोंथांमोनखौ। लोगोसेयावनो गिबि गिबियावनो आङो फोरोंगिरि बिथांमोनखौ सिबिनाय बावहरग्रोदों। दा आंखौ जे मासियाव नोंथांमोना आसा खालामदों जे माबा मोनसे बोसोन होगोन, माबा मोनसे थुलुंगा होगोन फरायसाफोरनो, बे बाथ्राखौ नोंथांमोना मिजिं खालामदों। नाथाय आं थुलुंगा होनाया जागोन ना जाया एबा माबायदि होनांगौ, आं बेखौ बारा गोथौयै सानाखै। आं मोननैसो ओरैनो थुख्रा हिसाबै मोननैसो बाथ्रा बुंनो थाखाय आङो माखासे नट खालामना लाना फैदों। बेखिनि बाथ्राखौनो आं बुंनानै दिनै फोजोबगोन। अदेबानि मानगोनां सर्बपल्ली राधाकृष्णनि जिउ खौरांखौबो आङो लिरना लाबोदों, नाथाय बेखौ फरायनाय नङा। मानो होनना बुङोबा बिथांनि बागै निस्सय गोबाङानो बुंदों, बेनिखायनो बिसिम सहैनाय नङा। माखासे फंनैसो बाथ्राफोरखौ बुंनानै आं फोजोबनो सानदों। माने गुबुन जायगायाव आंहा मोनसे जथुमा दंबायो, बिनि थाखाय थाबैनो थांनो थाखायनो आङो आथुर जादों। जे जोंनि बुंनाय बाथ्राफोरा, जोंनि बोसोनफोरा, जों मोनदोंमोन मोनसे मेथाइनि जोहै ओरैबायदि रोजाबदोंमोन। केयूरान विभूषयन्ति पुरुषं हारं चन्द्रोज्ज्वला न स्नानं न विलेपनं कुसुमं नालङ्कृता मूर्धजा वाणी का समलङ्करोति पुरुषं जा संस्कृता धार्यते। क्षीयन्ते कुलभूषणानि सततं आभूषणाभूषणम्। बेखौ अदेबानि नोंसोर बुजिखानाय नङा। बेखौ गोदैयैबो रोजाबजायो। आंनि रोजाबनाया बारा गोदै जायाखै, थेवबो बेहाय बुंदों केयूरा विभूषन्ति पुरुषं हारन चन्द्र जोला नस्नानं विलोपन न कुसुमं नालंकृता मूर्ध्वजा बालिका समलं করতি পুরুষং যা সংস্কৃতা ধার্যতে ক্ষীয়ন্তে খলু भूषणानि सततं आभूषण भूषणम होनना बुंदों। बे ओंथिया जाबाय ओरै जे खोमानि गहेना, खोमायाव जे गानो गहेना आरो अखाफोर बायदि गुफुर हार, हारखौ मिथिगौ ना? बे गहेना, बेबो मोनसे गहेना। गानब्लाबो हौवा मानसिखौ समायखाया। दा जों जुदि सना गानोबा हौवा मानसिया समायगोन जानो? बे सनाखौ सोर गानो? हिनजावफ्रासो गानो, नङा होमबा? सिख्लाफोरा गानो, हिनजावफ्रा गानो। बेनिखायनो बुंदों दुगैनाय मोदोमफ्रु मुवा फुननाय बिबार माने बिराद मोदोमफ्रु मोदोमफ्रु सेन लागायबाय, स्न' पाउडार लगायबाय, बेबायदि बिबार लानाय खानाय हनायजोंबो देलाय जाया होनना बुङो। होमब्लाना मा बुंदों? नाथाय मोजां बाथ्रा राव, मोजां राव, मोजां आदर्श, नेरसोन बिदिन्थिफोरासो देलायस्रिखौ बांहोयो होनना बुंदों। देलायस्रिया बेखौसो बुङो, बे देलायनाय पाउडार फुननायखौ बुङाखै। बाथ्रा बुंनायनि जिथु आर्ट, आर्ट माने जों बाथ्रा बुंनो रोंनांगौ। गेदेरखौ माबोरै मान सनमान होनांगौ, माबोरै गेदेरखौ रायदावनांगौ, उन्दैखौ माबोरै अननांगौ, उन्दैखौ माबायदि बाहायनांगौ, सासे गोदान लोगोखौ माबायदि एप्रस खालामनांगौ, जिथु बिहेभ, बेवहार, बे बेबहारासो नोंनि देलायस्रिखौ बांहोयो होनना बुंदों। जों गोबाङानो ओरैबायदि किसुमाना आखल गैजायै होनना बुङो, नङा होमबा? बिहामजोआ बिखुनजोखौ माबायदि बाहायनांगौ, बिहामजोआ बिहावखौ माबायदि बाहायनांगौ, बेबायदि थि मथे बाहायोब्ला बेखौ आखल गोनां होननानै बुङो। बेनिखायनो आखलासो एबा बाथ्रा खोथायासो नोंनि देलायस्रिखौ, नोंनि बेसेबां स्टेन्डार्ड, नोंसोर बेसेबां मोजां मानसि, बे बाथ्राखौ बांहोयो होनना बुंदों बे संस्कृत श्लकआव। बेनिखायनो बे संस्कृत श्लकआव नोंसोरो बुजियाबाबो आं बेखौ दैखांना लाबोदों आरो बिनि गियानखौ लानो थाखाय जों खावलायदों जे आं दिनैहाय गावनि बाथ्राखौ बुङाखै, मालाया बुंलांनाय बाथ्राखौसो आङो बुंनो सानदों। आरो गासैबो आं बुंनाय बाथ्राया मालायनि गोजा। बाथ्राखौ आङो बारा गोबां माने भितराव हाबनानै हानहरना लाबोनो हाया। जेरै जाहाजखौ माबायदि बानायदों, सासे हाइजें बेफारिया जेबो बुजिया। जाहाजावथ' गोबां इन्जिन दङ, इन्जिनियारफ्रा बाहायो, नाथाय हाइजें फाननो थांनाय मानसिया जाहाजनि बाथ्राखौ जेबो बुजिनाय नङा। थिग बिदिनो बे बाथ्राखौसो आङो बुंनो सानदों जे माने बिफां गैयि जायगायाव एन्दायानो राजा। दा नोंथांमोनहा आलासिखौ नागिरना मोनला नालाय, आं आलासिखौ नागिरना मोनगौमोन, मोनला होननानै हमना लाबाय। मोनला नालाय थाङै थाङै आंनावसो सौदावहैबाय। थाङै थाङै जोंनि एसएमडिसिनि प्रेसिडेन्टआनो गाहाय आलासि हिसाबै नोंथांमोननि सेराव दा गसंफैनांगौ जाबाय। थिग बेबायदिखौनो बुंनाय जादों। माने मा होनो, बिफां गैयि जायगायाव एन्दायानो राजा। थिग बेबायदिनो आंनि पजिसना, आं दिनैहाय बेनिखायनो बेहाय जायगा मोनदों होनना बुंजायो। मावफारिफोरखौ बिजिरनानै मोननाय बायदि बेबायदि, थामहिनबा जोङो गियानखौ लानो नाजायो आरो लानो रोंनांगौ। गियानाथ' हारसिं थाखाया, जोनोमजों लोगोसे गियाना फैफाया। बे गियानखौ जोङो आरजिनानैसो लानांगौ। बे गियानफोरखौ जोङो आरजिनानैसो लायो, जेरै लेखा फरायनानै बा गेदेरनि बोसोन लानानै जोङो बेबायदि गियानखौ लानांगौ। जेरैहाय जोङो गोनोखोआरि, राजखान्थियारि, समाजनि गेदेमा सुबुंफोरनि बोसोनफोरखौ लानांगौ आरो बिथांमोननि बेसेन बरा जिउनि बोसोनफोरखौ लानांगौ। दा हमना ला, दिनैनि बे बिगियाननि जुगाव, ग्लबेलाइजेसन दा मुगा, ग्लबेलाइजेसन होनना बुङोब्ला माखौ बुंदों? गल'किकरन। That means बे बुहुमानो दलरसे जायगा जानानै दं, गामि गंसे बायदि। दा जोङो इन्टारनेटनि जोहै, जों जेरैहाय नेटनि जोहै, जोङो दा नैबे मबाइलनि जोहै बा कम्पिउटारनि जोहै जों जेरैबायदि जों बुहुमनि बाथ्राखौ जोङो। आमेथ' जाबाय थानाय मोनसे फुटबल खेलाखौ जोङो दानो लोगो लोगो बेहाय नुनो मोनो। टाइमाव एसे बेलेग बेलेग टाइमखौ एडजास्ट खालामनानै लेट लाइभ टेलिकास्ट खालामनाय जिनिसफोरखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो बुंदों ग्लबेलाइजेसन। दा बुहुमनां बे बुहुमाव जेसेबां मानसि दं, गासैबो एखे मानसि। बिसिनि आमेरिकानि मेलेमाबो एखे, जोंनि बर'नि मेलेमाबो एखे। माथ्र ग्लबेलाइजेसननिफ्राय जों बेखौ बुथुमनानै सोलोंनो रोंनांगौ। नाथाय बे मेलेमखौ जोङो बाहायनो रोंनांगौ। मेलेमखौ जोङो बाहायनो रोंनांगौ। बे बाहायाबा जोंनि मेलेमा माने माराम जाना थायो आरो बे माराम जानाय, बे मारामखौ जेसेबां हुख'गोन, जेसेबां जेरै सिखा माराम जानायखौ जेसेबां हुख'गोन, होमबाना बेयो गोबौ जागोन। थिग बेबायदिनो जोंनि मेलेमा गोब्रा जाना थायो। बेखायनो जों बेखौ हुख'नानै गोजोन खालामनानै लायोबा जोङो मेलेम बह्रा जानो हायो। मेलेमखौ जोङो बबेबा बायनानै मोना, नागिरना मोना। बेखायनो बुंदों, ग्लबेलाइजेसनाव जेसेबां दा खाबुफोर दङ, जों सोलोंनो हायो। मास कमिउनिकेसन माने हान्था मेलानि जोहै, इनफरमेटिभ माबानि जोहै, इनफरमेसन टेक्न'लजिनि जोहै जों दिनैहाय दा नुनो मोनदों। दा नैबे केमेरा लागासिनो दं, नङा होमबा? बे केमेरा लानाय गथ'आथ' केमेराखौथ' जानला मोनला खेबबानो जाया, नङा होमबा? थुबानो केमेरा जागोन बे नङा। बे फट'ग्राफ जायाबो जानो हागौ, नङा होमबा? बेनि थाखाय मा रोंनांगोन? टेकनिकेल रोंनांगोन।